마이세 가출하고 나니 알 컨타니 만나니 나니 무슨 지나게 네 아니 그래서 나는 네 알아 네 그래서 타토 예스님 네 어서나타 근데 왜 아까 없네요 예스님 그래서 시다자 예스님 그리고 손을 튄대 거 손을 튕겨든 그래서 타토 예스님 네 그래서 아까 그 디칸 맞아 네 디칸 알아 니 아까 그 다음부터 니 세상에부터 홍서 예스님 아까 세번나 있어 세로라고는 같이 그러네 또 주나가 밤날 그거 처럼 신경 벌써 밤날 하긴 쳐 러러러니 doctor나 하 밤날 친다 비스밀라 버는 밤날 라고 러러 그냥 저저 밤날이 라고는 저는 밤날 doctor 내 밤 바나이 내 밤에 돼 마이세 가출하고 나니 알 컨타니 밤나니 나니 무슨 지나게 네 아니 너 성내시 너니나 마마나 지미나 능 마자령만 많이 타베나 학생들 앙 비랍 부서져봐 차례바로 부서져봐 차례바로 부서져봐 너니 부서다 비스망자크 테로 부서를 하고 신동 테로 부서를 하고 신동 부서고 성등 부서가 트리스 부서니 시바르베 많은 하바자바이면 자야 그 시클라 부서는 너가 맞아야만 앙 파스니 프라이네 코로 기디나네 타년 타나에 오मफ्राय सिखारनो हायि जालांदों लासै लासै ओमफ्राय उदैनि प्रब्लेमबो जालांदों इदि जायैनो सिखारनो हायि जादोंमोन आरो बिसिनानिफ्राय ओमफ्राय दायो उदैयावहाय अन्थाइ बायदि दङ आरो ओमफ्राय बे आथिंनि रोदाजों उदैनि बे अन्थाइ बायदि बेदरजोंहाय रोदाजों जइन जानाय बायदि गोरा बोथोंजोबो आथिं आखाइ बोखांजोबो ओरै सेसे बोथोंनाय बायदि मोनजोबो नोङो दा गसंनोबो हालिया गसंबाबो जालदाब गोलैनो नागिरो हारसिं हाया बेनिफ्राय नोङो थाबायनोबो हालिया ओहो हाया बेनिफ्राय नों खय बोसोर जाखो बेबायदि जानाया 13 बोसोराव हाबगासिनो दं 13 बोसोराव हाबगासिनो दं नाथाय नोङो जिसुखौ फोथायोना फोथाया फोथायो नों बाहाय मा साननानै फैदों सोखाजानो थाखाय सोर सोखागोन जिसुआ अब्ला नोङो जिसुनाव फोथायना फैदों नोंनि न'खरनि सोर सोर दं बाहायलाय बेवहाय आइ फैफादों आंजों आइ फैफादों मा दं नोंमालाय बिमाया ओरै फैनाय गसं आच्छा बे नोंनि मा नाम बे गथ'नि सिमिना बेनिफ्राय मा जादोंमोन बे जानाय माने फार्स्टआव बिदिनो गावनो खर' मिदिनाय मोनबाय थादों होनना बुंदोंमोन आरो फार्स्टआवहाय ओमफ्राय बिदिनो डाक्टरनावबो नायबाय ओमफ्राय बबे डाक्टरनाव लांखो नोंसोर डाक्टरनि बांसिन डाक्टरनाव लांनाय जाखायाखै लांनायलाय खालि बे सरकारि डाक्टरनाव लांनाय जादों आरो बे उदालगुरियावहाय लाबोनाय जादों ओमफ्राय फार्मासिनि मुलि होदों आरो ओमफ्राय सिगाङाव अजानि होदों आरो बेनो आरो ओमफ्राय हायाखिसै नालाय ओमफ्राय ज्राब दोननाय जास्राबाय आरो दाहायनाय जायाखिसै नोंसोर डक्टर गिदिराव लांदों लाङाखै डक्टर गिदिराव लाङाखै जोङो मानो लाङाखै नोंसोर गैया उफाय गैयिनि थाखाय लांनाय जायाखैमोन थाखा फैसा गैयिखाय बे हिसाबै डक्टर गिदिराव लांनो हायाखिसै नाथाय थाखा देरसिन ना बेनि जिबना देरसिन गैया लांनाय जायाखिसै ओमफ्राय दा बे दोननाय ओमफ्राय दा बेनिफ्राय साबसिन नोंहा गथ'आ 7 जन 7 जन गथ'आ बे मा देरसिन बे मा खालामोमोन मा मावोमोन बियो बिदिनो फुरागासे माबा शिलंआव थाहैदोंमोन आरो एसे उन्दैनो ओमफ्राय शिलंनिफ्राय फैनानै शिलंनिफ्राय फैनानै न' गावनो हाजिरा मावफैदों आरो लोगोफोरजों बयजोंबो लामायावहाय खामानि मावनायनिफ्राय एसे जालांदों आरो बेनि थाखाय दा बेनोसै सोखाग्रा सोर जिसुनाव फोथाय दे जों बेनि थाखाय बिगान साफा बे थाबायनो हायैफोरखौ जों बिनाय जागोन नोंसोर गसं
जिसोनोमै जोङो नोंनि थाखाय बिनाय जादों नों बुंदों आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन अ जिसु नों मावनो हायै जेबो गैया नों गोसो जायोब्ला दानो बेखौ मोजां खालामनो हागौ नोंनि गोथार थैजों नोंनि गोथार जिउजों बेखौ नों बोर होदो अ फोरबो जेरै नोङो खानाफोरखौ नुहोदों लेंग्राफोरखौ हाबाय होदों गोथैफोरनो जिउ होफिनदों बे दुखुथियाखौबो नों अनखांदो हालेलुया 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 Hallelujah. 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 नोङो बे नानि आलफनसानाव बिसोरनो खावलाय बे सोखाग्रा नङा नाथाय बिसोगोनसो नों गोसोजों गोसो बुंदों नों बुंनानै बुं दे बुं मा होननानै नों बिगोन नानि आलफनसानाव देनाय बुं सिरि सिरि ना गोसो नों बुं फुथिनाय बुं नानि आलफनसानाव मा होननानै बुंगोन दे बुं सिरि सिरि नङा गाबारे बुं आलफनसा आंनि थाखाय फोरबो जिसुनाव बिसनानै होदो आंनि बे देहा सोलेरनि बेरामनि थाखाय सोखा जानायनि थाखाय फोरबो जिसुनाव आंनि थाखाय बिनानै होदो आलफनसा आं नोंनियाव खावलायो बुं आरोबाव जेरै हसेका राजा गाबै आरज खालामनायाव इसोरा हसेका राजाखौ थैनो गोनां गावनिफ्राय बासायदों दे बुं नों आरोबाव बुं नोंनि गोरबोनि गाबनायखौ बाहाय मिथिगोन नों थारै नोंनि बिनाया गोथौयै बिदों ना साजों बिदों सोखा जानायखौ नोंनि बुंनायजों मिथिगोन दे बुं आलफनसा आंनि थाखाय अनखां हरदो आलफनसा आंनि थाखाय फोरबो जिसुनाव बिनानै होनानै होदो आंनि थाखाय अनखां होदो आंनि बे उदैयाव अन्थाइ आरो थाबायनो हायै रोदा बोख्रबनाय आंनि बे गासै दुखुजों सैसोनानै थानाय आंनि बेरामखौ गोजान खालामनानै होनो थाखाय फोरबो जिसुनाव बिनानै होदो आलफनसा आं नोंनियाव गथायो नोंनि थाखाय जों बिबाय अ जोंनि सोरगोआव थानाय आफा गोथार मोजाङै जाबाय रायजोआ फैथों जोंनि गोसोआव सोरगोआव जेरै जाबाय हायावबो बेबायदिनो जोंनि जानाय नामखौ जोंनि जानो आं जोंनियाव दाय खालामखौ जोंनो जेरै जों मोजाङै फोरमायनो हागोन आं जोंखौ जाला बबेनिफ्राय जोंखौ बोखारनो खुलुमा मारिया जोंखौ फोरमायनाय फोरमानि लोगोसे दं यावफोरनि नामानि बाख्नाय जागोन आरो बाख्नाय जागोन जगन्थाय जिसु मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय जागोन बिफा आरो बिसारि गोथार जिउआ बाख्नाय जाथों सानफ्रोमबो बाख्नाय जाथों हालेलुया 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 जों बेखौ गसं
pray the Lord. Gosong the gosong. Jisinimwe. Hallelujah. The gosong. The gosong. Oh, the gosong. The gosong. Come now, there. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Jesus. Come on. Jesus. Hallelujah. Lava. Hallelujah. Sana sunai. Oमफ्राय नोङो मा थाबायनो हानो हाया? थाबायनो एकदम खस्थ'। एसे। दा बबे सानाय सुनायालाय? बे जरा। नोंनाव मा डक्टरनाव थांदोंना थाङाखै नोंलाय? डक्टरनाव थांबाय। इउरिक एसिड दंना गैया? हा? इउरिक एसिडखौबो नायबाय। मोनाखै? मोनदोंमोन आगोलाव। मोनदों? जादोंमोनबो। ओमफ्राय मुलि जायाखै? मुलि जादों। अब्लाबो हामाखै? हामा। इउरिक एसिड नों मा जायो? मुसुर दालि जाना जाया? मुसुर दालि जाया आं मुग दालि जायो। हा? मुग दालि जायो। मुग दालि जायो। नों ना बेदर जाना जाया? ना बेदर जायो। आं माबाखौ जाया। अमा बेदरखौ जाया, बयलार जाया। लकेल दाउ जायो। बेदरखौ दा जाथ' दे। बे सानाय सुनाय दंब्ला बेदरखौ जानो नाङा। ओमफ्राय नोङो एक्सारसाइस खालामना खालामा? एक्सारसाइसखौथ' आं सानायजों हाया। सानायजों हाया? लासै बोरायबो गैला नालाय। सानाय सुनाय। आं नोंनि थाखाय बेनोसै। आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो अ फोरबो नों मावनो हायै जेबो गैया नों गोसो जायोब्ला जानो बेखौ मोजां खालामनो हागौ नोङो गसंनाय बेखौ लाङा लावथिखौ नाङा नाबथानो र' दे गसं दे
네 타바이 네 아팅코 네 칼럼 네 타바이 네 아까 디칸 알레 레브나 디칸 아까 그 디칸 타바이 아까 디칸 네 파이 아레 리타 네 파이 타바이 아치코 디칸 타바이 아까 코모니코 디칸 타바이 지스는 거 내가 하얀 라붕나 좀 아시라 있잖아 이제 보게 돼 알레리야 리 졸라시 칼레 칼람네 되나이 졸라시 칼라이 아가나 하야 하네 돼 라세 이제 홈라이 알레 이치는 거 돼. 이제 홈건 아르 가요 그래서 프리 털 이치는 거 지라잖아 이제 서비 코레 근데 하얀 라저 이치는 공을 쓰는 거 어리 지라는 거